ডাঙৰ মানুহৰ যিকেইটা মানে মাটি কব্জা কৰি থোৱা আছে, চাহ বাগান আছে, কিবা আছে, সেই আটাইবিলাক ইভিকশ্যন হ'বলৈ গৈছে। 7 দিনৰ ভিতৰত বিটিআৰত ধুমুহা এটা হ'বলৈ গৈ আছে ইভিকশ্যনৰ নামত। আপোনালোকক মিডিয়াত কৈছোঁ 100 জনৰ বেছি BPF লিডাৰবিলাকে আৰ্মছ লে ডাউন কৰিছে যোৱা 2 মাহৰ ভিতৰত। बिटिआरनि EM राकेश ब्रह्मनि रावा रायजो राजाफोरखौ जोबोद गोमोहोदों। मानो होननानै बुङोबा फैगौ 7 दिन गेजेराव आरो बिटिआरआव इलेक्शन जानो थांगासिनो आरो गोबां BPFनि लिडारफ्रा बिथाङा बुंदों जे 100 जननिबो बारा 2 दाननि गेजेराव बिथांमोना हाथियार गथायदों होननानै आरो बिटिआरआव आरोबाव गोबां इलेक्शन खालामबावगोन जाय बिथांमोना गिदिर गिदिर साहा बागान दखल खालामनानै दङ बियो जोबोद आरो संखि होबावदों आरो बिटिआर हालामाव आरो बे इलेक्शन जानो थांगासिनो दङ होननानै बिथाङा रायजो राजानि सिगाङाव बा मिडियानि गेजेराव बिथाङा बर' हारिनि हायाव बर' हारिनि सायाव बेबायदि इलेक्शन जाबाय थायोबा बर' हारिया बोरै थांनानै थागोन बा बड'लेण्डआव जुदि बर'फ्रा जुदि सुखि गैयाबा इलेक्शन जाबाय थायोबा बड'लेण्डआव बोरै बर'फ्रा थांनानै थागोन दा बेखौ जोङो रायजो राजाफ्रा आरो साननो गोनां जाबाय आरो बिटिआरनि गासिबो रायजो राजा बिथांफोरा साननो गोनां जाबाय। दिनै बिटिआरनि EM राकेश ब्रह्मनि बुंनाय रावा सारा बिटिआरबासिखौनो सोमोनांहोदों। मानो होननानै बुङोबा फैबाय थानाय आरो 7 साननि गेजेराव बिटिआरआव इलेक्शन जाबावगोन होनना बिथाङा बुंदों।